खुलुमबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव दिनै गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोरनानै लाहरनाय थालायबाय नायलांदोलाय अन्नानै दिनैबो भिडिअखौ जोबजासिम सनाफोर दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना सनाफोरनो यानो फिसाया दासो सिखारदों आयो फिसायानो आयो दासो सिखारदों टाइमा दा 8था जानसै आरोना सनाफोर दुगैस्रां लोबस्रां खामानि जोबस्रांनानै दुगैनानै खर' लोबदोंमोन आरोना आं ओंखायनो खानाया माबा गिसिखाय ओंखायनो बिदि खानानै लादों आङो थ' नायलां सनाफोर दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना बाहेरायावबो थांगोन जोङो मोनसे जायगायाव थांनो ओंखारनो नागिरदों टाउन फारसे सनाखौ खोमा थुफ्लुंनानै लायनोसै आरोना खें मोनगासिनो दं आङो बिब'खौथ' बिराद थाब थुफ्लुंथारदों आङो 6 मास ना 7 मासावनो थुफ्लुंदों ओमफ्राय बेहासो नै बिफायानो थुफ्लुंहोआ आरोना सागोन एसे देरबावथों होननानै देरद्रायलायबाय बुरिलायबाय एसे दा थाब थुफ्लुंनानै लायखानोसै आं दिनै आं रावनिबो खोथा मानिथारला आरोना सनाफोर मा थुफ्लुंनानै लायखाथारनोसै आङो दिनै देनां देरबा सासिनगोनसो ना खोमाया गोरा जाबा ओंखायनो दिनैनो थुफ्लुंनानै लायखानोसै सना गानसै नामा ना गानो ना दिनै आरो बे होनबावनोसै ना दिनैनो सनासो गानगोन ना दिनैना साया ना मा ना थाव गावना लाबोनोसै ना खोमायाव थाव गावना लाबोनोसै दा ब्रेकफास्ट खालायनानै ओंखारनोसै सनाफोर ब्रेकफास्ट खालायनानै नै बिसोरखौ ओंखारहोनानै लाना थांसै मेगिजों गाइखेरजोंसो नै दिनै मेगिजों गाइखेरजों जाफेरगोन ना जाफेराखै मानसिफ्रा जोंहा जाबाय थायो आरोना सिनि होनांगौ एसे गोदैनो बेबायदि जायो आं मस्लाफोरखौ बारा होनानै जाहोआ आरोना आङो मेगियाव नैबे थेख्लियाबो जायो नालाय बियो ओंखायनो गाइखेरजों बांसिन संनानै जाहोयो आरोना आङो गथ'फोरखौ मेगिखौ गाइखेरा एसे खम दिनै ओंखायनो दै स्रां जाबाय दै एसे होदेरबाय आङो मेगिजों दैजों ओमफ्रायो गाइखेर एसे गोदौबायानो नै होनलायलायो नै गोदौनाय नुनायखाय साहा फुदुंबा आंखौ नुयो नालाय अफ होनो नालाय नुवाखै दे आयु दे गोदौसै बिमाजों संनाय खावनाय थाफाबाय थानो मोनो नालाय ओंखायनो अबा खामानिखौ सोलोंलायथारबाय आरोना माबोरै खालायो फोननांगौ गोदौबा वानलाय गोदौबाय होन फोननांगौ गोदौबा मिथिबाय आंनि सनायानो सान्दुं दुंहां जानायखाय नै जि बुरजा जि सुदोंमोन आङो रानगोना रानाथाय गान्दु थान्दु खबार सुजोबदोंमोन सानालाय ओंखारहां जादोंमोन दसेनो दोमैफिनलायबाय नै माबाबा रानगौबा हामगौलाय एसे नामा ना गोदौबाय नै सनाफोर सोरबा जानो सुखुनाय नङा आरोना जोंहा जादावग्राखाय गोथाव मोनो गोदैनो आरामनो मस्ला होआसै बेहाय खालि सिनिल' होबाय ओमफ्राय गाइखेरखौ एसे बुरजा मोजां होनो मोनबा गोथाव जाबावो मिलौलायबावोसो जाफेराखैबा जा गाइखेरजों बिदि संनानै सनाफोर गोथाव मोनजायो सनाफोर नै बिदै एसे दोनस्रोलायबाय आरोना गोथाव मोनजायो बिदैया आरामनो गोलैखांगलायबाय दिनै बेरेफुंजानि खनसे थाख्लुमनानै खारबाखि सोरबा गोलैयालासिनो थायो ओरैबायदि दुस्थ' गथ'आनो मोखाङाव थाख्लुमजोब्बाय जिजों ओमफ्राय खारबाय गोग्लैफैबाय फुलाव सौदावनानै मैयाथ' 10 बारसो जादों खोमा आरोना बे गोलैनाया फांखा होमा बेखौ गरमनो आं जाया जागावगौ गुसु जा बिमायानो नानिसो जालायबाय दाना बिमाखौसो नानि होनबावो बिमाखौ गावखौ मानसिफ्रा नानि होनो ओमफ्राय आंखौसो नानि होनबावो ओंखारबाय सनाफोर जोङो सना होनदों नै फिसाजोनि सनाखौनो सोनानै हरखायो ना आलदा ओरैनो बायनायफोरखौ सोथ'यो मिथिला आङो लांफानोसै आरोना रिं नै बिबौआ ओंखाम दौनायाव होखानायमोन आरोना मोनसे जरासे गिदिर होदों ओरै दिन्दां गोनांलाय ओमफ्राय मोनसे ओरै गल आरोना फिसा नै ना मायो जायखिजाया लांफानायसै आरोना गानहोगोन ना गानहोआ मिथिया दा थांगोनसै सनाफोर बोथोराबो बारा थिग नङा आरोना थांसै हौवा थांसै बे होनोसैलाय नोंखौ
बोथोरालाय सान्दुं गैया थान्दा थान्दा थानो मोनथारदों जै दुंबाथाय थानो हानाय नंला आरोना गरमानो हाथ'आबा हामगौहाय अखाया नै सासे माबायदि नायखौ हरगासिनो बिराद माने मावजि बायदि दुस्थ' जाथारबायना जे जायगायाव जों थुफ्लुंनो नागिरदों बे पार्लाराव माने माबाया थ'वाखै मानसिफोर फैथ'वाखै 10टायावसो खुलियो दाबो टाइमा 9:30 जादों नालाय 10टायावसो ओंखायनो ओइ हारसापाराथिं बोरमा बेदर लायगोननो शान्तिनगर होननायथिं बोरमा बेदर लायगोननो थांगासिनो दं जोङो 10टायावसो खुलियो नालाय दखानफ्रा 10ता जाथ'वाखै दाबो बोरमा लांनो फैबाय बेहायसो जि मोजां मोनो आरोना मोनफैबाय जों बेदर लानानै फैफिनबाय नैबेहायनो सुफुंसै न' खाथियावनो आरोना बारा गोजाना जोंना न'आ ओरै फैनांगौ फैगोन ना फैयाखैथाय स्टाफफ्रानो दाबो नैबेहाय दाबो दसे नेथ'नोसै 10टायानो जाथ'वाखै नालाय दाबो 10 मिनिट दंबावो 10ता जानाय दसे नेथ'बावनोसै open it. Anda पार्लारावसो लांबावनांबाय आं दाखालि ट्रेनिं खालायनो फैनाय पार्लारा बेहायसो फैफिननानै खालायहोनांबाय आरोना लामायाव दसे गारि सालाय फुथुबोनानै बै मोनसे दहाय फार्स्ट थांनाया बेहायथ' खालायनो हायासै थुफ्लुंग'नो हाबाय फारसेनिखौ उन्दुनायाव थुफ्लुंनो हाबाय फारसेखौ हमख्रबनानै थुफ्लुंनानै होबाय बिराद खस्थ' थांगोनसै न'आव सफैबाय सनाफोर जोङो ओरैबादि खस्थ' माने बै फार्स्ट थांगोरनाय आङो पार्लार देखायनायाव बेहायथ' थुफ्लुंनोनो हायासै साथाम साब्रै मानसि हमथाबाबो आरोना खर'खौनो ओरै खालायबाय थायो एकदम थुफ्लुंनोनो हायासै ओमफ्राय बैहाय दाखालि आं ट्रेनिं खालामनाय देखायदोंमोन ना खालायहैनाय दाखालिनि भिडिअआव जाय नायदों मिथिखागोन बेहाय लांनानैसो माने लामायाव फुथुलांबाय आं गारियाव लासै सालायनानै उन्दुलांबाय ओमफ्राय उन्दुलांनानै फारसेखौ उन्दुलांनायाव जेने थेने थुफ्लुंनो हाबाय थुफ्लुंनानै थावबो थुफ्लुंनायाव थाल मोनबाय बे जि गाबबाय ओमफ्राय फारसेखौ उफाय गैया हमख्रबनानैबो थुफ्लुंनानै लानानै फैबाय आरो सनाफोर ओरैबादि खस्थ' एसेबां थाल मोनखायो जुथाया खुनानै हो सेन्देला था ओंखाम ओंख्रि संनो जुरिनोसै सनाफोर ओंखामबो उखैबाय टाइमाबो 11:30 जालायलायबाय जों 9:30 ओंखारलांदों दासो सफैबाय नै 11:30 बारनानै 11ता बारनानैसो सफैबाय आरोना ओंखाम संसै सनाफोर ओंखाम संनो रेडि खालामसै बोरमा बेदर लाबोदों नालाय बोरमा बेदर संसै गोथाव जानोसै संनानै संबायबो सनाफोर नै आङो बोरमा बेदरखौ मोनहां अबस्था जाबावलायबायसो आरोना नै ओरैजाय फिसाजोनो ओंखामजों दालिजों रुदां नै उन्दैनो बोरमा बेदर आलु नाफोर मोनबाय नालाय खुरनानै लाबाय टाइमाबो 1ता जाबाय आरोना संगौमानि ओरैबायदि मेंबाय ओंखायनो संनायनि भिडिअखौ लाबोजोबासै आरोना आं दिनै ओमफ्राय संखांबाय जेबो ओंख्रि गैया बेनोसै बिदै एसे लाबाय नै बोरमा बेदरनि आलु गथा संलायबाय बोरमा बेदर आरो जि मोजां मोदोम मोनबोदों हारा एसेथ' थाखायो थेवबो मोजां मोदोम मोनबोदों आरोना मोदोम गोनां दाख्लैना हारा जेव मोनबोथारदोंमोन आसार एसे लाबाय गोसा जाखादों नालाय आरो बानलु जानानै रायहरबाय थाखायो नालाय आगैमोना ओंखायनो बानलु लायासै आं दिनै गोसा संखादों बेखौ ओमफ्राय नै सामब्राम दरनै लाबाय जानोसैलाय सनाफोर
गुदुं दासो मोनथारदों आरो ना संखांजायाहाय बेयो गुदुंथार गुदुंथार बेदरखौनो दरसे जागोनसै बरिया Mami. बिराद टेस्टि जादों आरो ना सनाफोर गोथाव जाथारदों Năm quả, đúng không? ओरैबादि माने दा बुंसै आरोना गोथावखौनो बिराद गोथाव जादों ơi mà พื่อเพลงนึงนะบ่ะ